24 हेडलाइन आरो रायजिं बड'लेण्ड निउसनिसिम गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। दिनैहाय जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग आन्चलिक कमिटि एबसुनि सिङाव थानाय खलबारि गामिनि जोंहा जरेनपुर पन्सायत मानगोनां रनसिं बसुमतारिनि फिसाला कनेकेश्वर बसुमतारी आरो लोगोसे मिनति बसुमतारी बिमानि मुं बिथांनि फिसाला कनेकेश्वर बसुमतारिया MBBS डक्टर फरायनायनि जा सुबिदा बानायनो हादों दा बेखौ जों खौरां मोननानै गगामुग दख'रा एबसुनिफ्राय बरायफैदों आरो थुलुंगा होफैदों जे जोंनि धेमाजि जिल्ला गगामुग हालामनि सिङाव थानाय नैबे गामियाव बेनो गिबिसिन MBBS डक्टर सिटआव मोननाया बेखौ खोब जोङो गोजोननाय मोनदों। बाख्नायथाव खोथा खोब रोजा रोजा जों साबायखर बावदों जे जोंनि बर'नि गेजेराव दिनैहाय धेमाजि जिल्लायाव हिसाबै नायोब्लाबो खोब गैयानो जों होननो हायो। दा बेखायनो जोंनि गगामुग आन्चलिक कमिटि एबसुनि बेन्दोङाव थानाय जि बर' गामिनिफ्राय सासे नायल' जाल' MBBS डक्टर सिटआव एडमिसन लानो हानायखौ खोब गोजोननाय मोनदों। दा बेखायनो जोङो दिनैहाय बेवहाय बरायफैनानै दा बेखौनो जोङो खावलायनो सानदों जे जोंनि हालामाव थानाय जा फैबाय थानाय जोंनि फरायसाफोर दङ बे फरायसाफोराबो जोंहा कनेकेश्वर फंबायखौ नुनानै जे जोङो थुलुंगा मोनो बा गुबुन जोंनि गारजेनफोराबो जे जोंनि बिमा बिफाफोराबो जोंनि खाथि खाला गामिफोरावबो जे फंबाय बायदिनो सासे जोंनि गेजेराव डक्टर इन्जिनियार IPS अफिसार ACS अफिसार बायदि अफिसार रेंकआव उथ्रिसार जानो हायो बेखौ जोङो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिजिंथिदों। दा बेखायनो जोङो फंबायखौनो गिबिसिन जोङो जोंनि गेजेराव खोब साबायखर बावनानै लोगोसे फंबायाबो फैबाय थानाय जोंनि फरायसा उन्दै फरायसा जाखांफुनाय फंबायमोनखौ जे फंबायाबो सासे थुलुंगा होलांगोन जे फंबाया जोंनि गेजेराव ओंखारफैग्रोगोन डक्टर महरै। बेखायनो जोङो खोब गोजोननाय मोननानै गगामुग दख'रा एबसुनिफ्राय गोजोननाय साबायखरखौ जासिहरबाय। गोजोन्थों। 2022 मायथाइयाव मेडिकेल एन्ट्रेन्स एग्जामाव बेसेबां रेंकआव उथ्रिसारनो हादोंमोन? आङो अल अभार आसामाव 3051 आव रेंकआव माबा 3051 रेंक मोनदोंमोन। दासिम फंबाया बे मेडिकेल एन्ट्रेन्सखौ उथ्रिसारनायाव माबा मोनसे कचिंफोर लादोंमोन नामा? आङो 2 बोसोर मेडिकेलनि कचिं लादोंमोन गुवाहाटियाव ना? गुवाहाटि माबे मेडिकेल कचिं सेन्टाराव? पटेन्सियल एन्ड कनसेप्टआव। ओमफ्राय फंबाया दायो एडमिसनखौ बबे मेडिकेल कलेजाव लादों? आङो दा बरपेटा मेडिकेल कलेजाव एडमिसन मोनदों। कलेजनि मुङा? फखरुद्दीन आली अहमद। फंबाया हायार सेकेन्डारियावहाय बेसेबां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारदोंमोन? आङो 75.5% मोनदोंमोन। 75.5। आदसा बे मेडिकेल एन्ट्रेन्सखौ होनायाव नोंस्रा बिमा बिफानि बा आइ आरो बाबानि माबा मोनसे हेफाजाब मोनदोंमोन नामा? बिमा बिफाया बिदिनो खस्थ' खालामदोंमोन मोजाङै नांगौखौ एसे हेल्प खालामदोंमोन। आइ बाबाया होमबा जथेस्थ' हेफाजाब खालामदों ना फंबायखौहाय? आरो दायो फंबाया उन्दै फरायसुलि फरायबाय थानाय दङ। दा मिमां हालामाव दा फंबायानो बयनिख्रुइ गिबिसिन MBBS फरायदों होननानै जों बुंनांगोन। अब्ला फंबाया बे उन्दै फैबाय थानाय फरायसुलिफोरनो दिनै मा मेसेज होगोन? आङो दा आं बायदिनि एसे खस्थ' खालामनानै मोजां लाइनाव थांनो हानाय बायदि एसे खस्थ' खालाय। ओमफ्राय बे मेडिकेल एन्ट्रेन्सखौ होनायाव फंबाया माबायदि खस्थ' खालामदोंमोन आरो बेसे घन्टा फरायदोंमोन नोङो सानसेयाव?
आङो मेडिकेल कलेज प्रिपेरेसन खालायनायाव 8-9 घन्टा फरायदोंमोन डेइलि। औ 8-9 घन्टा ना 8 आरो 9 घन्टा ना आरो बिनि बे फरायनायावहाय आइ आरो बाबामोना बिराद खस्थ' खालामफादोंमोन नों बेखौ दा माब्रै साबायखर होगोन? आङो खस्थ' खालायना होनायनि थाखाय बिसोरखौ थेंक इउ होननो सानदों। बिफा जानानै बे नोंथाङा बे अंकेश्वर बसुमतारीखौ माबायदि थुलुंगा होदोंमोन बा माबायदि एडभाइस होदोंमोन बिथाङा जे दिनै मेडिकेल MBBS आनजादाव उथ्रिनानै दिनै एडमिसन मोनबाय? नंगौ, थुलुंगाखौ जों जथेस्थ' होबोदोंमोन थोजासे। उन्दैनिफ्रायनो आं दा बिमायाबो जों माने स्कुल फरायसालिफोराव सम मथे फरायनांगौ, सम मथे थांनांगौ, सम मथे माने जानांगौ लोंनांगौ, जानायखौ बांसिन नोजोर होनांगौ, फरायनाय थिनाय गासैखौबो जों नोजोर होनो गोनां थांनो गोनां जादों। आरो नोजोर होआब्ला गथ'फोरा मा मावदों मा दांदों एसे उसुबिदा जायो। आरो लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरि गारजेन, जेरै माने जोंनि न'खौ गारनानै फरायसालियाव सासे गारजेन थायोबा टिचारानो गारजेन, बे बिथांमोनखौ जों जथेस्थ' लोगो हमोमोन। आरो बिथांमोना थुलुंगा होदोंमोन गथ'आ मोजां जागोन, मोजाङै जोंनि बोसोनखौ लाखियो होननानै बिथांमोना बुंदोंमोन। आरो बे बादियैनो बिथांमोननि बोसोन बादियै गथ'आ सोलिदोंमोन। सोलिलांनायखाय दिनै मोजां फिथाइखौ मोन्दों होननानै आं आसा खालामो। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिमां ओनसोलनि गुगामुख हालामाव फंबायानो बयनिख्रुइ गिबिसिन MBBS। दा बेनि गेजेरजों नोङो मिमां हालामनि उन्दै फरायसुलिफोरखौ मा फोरमायगोन? आं बेखौनो बुंगोन जे जों सोलोंथाइ आबहावाखौ मोजाङै सोदांनो नाजानांलांनांगोन। आरो लोगोसे जोंनि बिमा बिफाया गथ' गथायखौ जानायजों लोगोसे अननायजों लोगोसे गथ'खौ मोजां नोजोर होनांगोन। नोजोरा बेनोदि अकल लांलाय लाबोलाय फरायसालियाव लांलाय लाबोलाय खालामबाल' जानाय नङा। बे मा फरायदों, बे मा लुबैदों, बेनि थांखिया मा, बेनि नोजोरा मा, बे बबेथिं थांबा हागोन, बबेथिं मा मावबा हागोन बेखौ नोजोर होनांगौ। आरो बेबायदिसो गथ'खौ बिनि लामाखौ दिथा होनो जों नाजानांगौ। ओमफ्राय बिनि लोगोसे बिनि गांनाय उखैनाय फरायनाय लोगोसे बेनो मा नांगौ, बेनो मा नाङा, मा मावबा मोजां मोनगोन, मा खालामबा मोजां मोनगोन, बेफोरखौ जों गासैबो नोजोर होनानै लामाफोरखौ दिन्थिलांबा गथ'फ्रा निस्सय मोजां जागोन होननानै आं सानो आरोखि। अकल लांलाय लाबोलाय फरायसालियाव थांलाय बेखौ खालामबा जानाय नङा। दानि गथ'फोरखौ जों नुदों गार्जेनखौ बांसिनानो लांलाय लाबोलायल' खालामो। गथ'आ खिन्थु मा नांगौ मा नाङा, गथ'आ बबे लामाथिं थांबा मोजां जागोन बेफोरखौ बारा बिजिदा। अननाय बाराखायनो जोंनि गथ'फोरखौ जोङो मोजाङै सामलायलांनो हायि जालाङो। ओमफ्राय जोंनि बाथ्राफोरखौ लायै जालाङो उनाव। गतिके बेनिखायनो हदाय नोजोर आरो बिसोरजों थाफा लोंफा खालामफानांगौ आरो मोजाङै दैदेनलांनांगौ आरोखि। आं बिमा जानानै अंकेश्वर बसुमतारीया जे MBBSखौ एन्ट्रेन्स एग्जाम होनानै पास जाबाय, बे पास जानाय माबायदि गोजोननाय दङ? आं गिबियावनो दिनै एबसुनि आफादगिरि नेहाथारि जानानै नोंथांमोना जोंनि न'खराव जोंहा फिसानि खबर लानो फैनायनि थाखाय, सुलु लानो फैनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय रोजा रोजा नोंथांमोननि फारसे। आङो बेखौनो बुंनो सानो, आं दिनै फिसाखौ उन्दैनिफ्रायनो क्लास 6निफ्रायनो मोनसे थांखि सोबोदोंमोन आरो जोंहा फिसा ओरैनो जानला मानला फरायोबा जानाय नङा, मोनसे थांखि लानानै फरायनांगोन। जाहाथे मा थांखि लानाया मोजां जागोन, ओमफ्राय MBBSखौ निस्सय जोङो थांखि लानानै फरायनांगोन होननानै फिसाखौ थुलुंगा होबोबाय थादोंमोन आरो मोनसेल' माने खोथा चेलेन्ज लानानै फरायबोनाय बायदि जादोंमोन फिसायाबो। ओमफ्राय आं खोथाखौबो लादोंमोन। ओमफ्राय दिनै फिसाया आंनि साननाय बा गावसोरनि साननाय जोंनि न'खरनि साननायखौ जाफुंहोबाय। बिनि थाखाय फिसानि फारसे रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना सुलु लाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो आं बेखौनो बुंनो सानदों, जोंनि बे अंकेश्वर बसुमतारी फिसानि
बे नाजानायखौ नुनानै जाहाथे उननि जेनेरेसन जोंनि फिसाफोरा जाहाथे बेबायदि नाजानाय थांखि लानानै मोनसे खोथाखौ चेलेन्ज लानानै आवगायलांथों होननानै आं बिसोरखौबो खावलायनो सानदों जाहाथे बे जोंनि फिसानि दारैनो थुलुंगानाय गोसोआव साननाय मोनसे फैथों होननानै अब्ला जोंनि समाजनि फारसे आवगायलांनाय लामायाव निस्सय जोंहा गोबां खाबु जालांगोन उनाव जोंनि जेनेरेसनफोरा ओंखारबोथों होननानै आं बेखौनो खावलायनो सानदों आरोखि मा दिनै आं बेखौनो बुंबाय।